दिनै क्रिकेट वर्ल्ड कप नायनो सोर VVIP अहमदाबादाव थांगोन। गोबां रायजोनि गिबि मन्थ्रिफोरा क्रिकेट वर्ल्ड कप नायनो थाखाय अहमदाबादाव थांदों। मिरु सरकारनि मन्थ्रिफोरखौबो क्रिकेट वर्ल्ड कप नायनो अहमदाबादाव बे समाव नुनो मोननाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो भारत अस्ट्रेलियानि खेलाखौ नायगोन। मिरु सरकारनि अनुराग सिंह ठाकुर, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो क्रिकेट वर्ल्ड कपखौ नायगोन। नीता आम्बानीआबो अहमदाबादनि नरेन्द्र मोदी स्टेडियामाव जानाय क्रिकेट वर्ल्ड कप खेलाखौ नायगोन। गुबुन गुबुन रायजोनि गोबां दैदेनगिरिफोराबो नायहैगोन। सौदी आरबनि हादर बेंगिरि, मेघालयनि गिबि मन्थ्रि, सिंगापुर आबाद बिफाननि मन्थ्रि, गोबां दैदेनगिरिफोरा भारत आरो अस्ट्रेलियानि क्रिकेट वर्ल्ड कपखौ दिनै नरेन्द्र मोदी स्टेडियामाव थांनानै नायहैगोन। बलिउडनि गोबां फावखुंगुर आरो गोबां फावखुंग्रिफोराबो दिनै क्रिकेट वर्ल्ड कपखौ अहमदाबादनि नरेन्द्र मोदी स्टेडियामाव नायगोन। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।